खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंखा 33थि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। BJPआ मोनथाम रायजोआव आरो कंग्रेसआ तेलेंगानायाव देरहासार जानो हादों। गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिया कातारनि गाहाय मन्त्रीजों दुबाइयाव लोगो हमदों। BJP सोरखारनि खुंथायखौ अंकिता दत्तआ सोंखारिदों। फरायसाफोरनो स्कुटि आरो साइकेल राननो आसाम सोरखारा 425 कौटि रां थि खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बाथौ गौथुम अदालगुरि जिल्ला आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। फैगौ 28, 29 आरो 30 जानुवारि 2024आव जानो गोनां अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नोलोबारि बियाबाव सानथामनि मोनसे गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंखा 33थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि खुंखा 35थि बोसोरसालियाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय मोनसे गोथार हाबाफारिनि गेजेरजों गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि कान्दुराम बर'आ गाहाय खुन्थियायाव हा होजेननानै गाहाय खुन्थियाखौ गायजेनो लोगोसे फैबाय थानाय हाबाफारिनि थाखाय सोरजिगिरि आफा आनान गसाइ बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि कान्दुराम बर' बिथांजों लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों उननि हाबाफारिनि सोमोन्दै फोरमायदों। मोनब्रै रायजो फारियै मध्य प्रदेश, तेलेंगाना, छत्तीसगढ़ आरो राजस्थानाव रबिबारखालि एसेम्बलि बिसायख'थिनि भट साननाय फिथाइखौ BJP दोलोआनो बांसिनै मोननो हादों। BJP दोलोआ तेलेंगानानि अनगायै मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ आरो राजस्थानाव आबुङै देरहासारनानै सोरखार दानो हानाय जाबाय। ओजोंहाय तेलेंगानानि केसीआर दोलोखौ फेजेननानै कंग्रेस दोलोआ गाहामैनो देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव छत्तीसगढ़ आरो राजस्थाना कंग्रेसनि दखलाव दङमोन। नाथाय बे खेबाव छत्तीसगढ़ आरो राजस्थाननि रायजो राजाया BJP दोलोखौ खाबु होबाय। गुबुन फारसेथिं तेलेंगानायाव केसीआर दोलोनि सोरखारा दङमोन। बेयो दा कंग्रेसनि दखलाव फैफिनबाय। नाथाय मध्य प्रदेशआव मोनब्रै टार्मावबो BJPनि दखलावनो दंगासिनो। आथिखालाव शिवराज सिंह चौहानानो ब्रैथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि बिबानखौ लाफिनसिगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आइजो गोहो, आबादारिनि गोहो, लाइमोन गोहो आरो निखावरि गोहोआनो दिनै BJP दोलोखौ मोनथाम रायजोआव देरहासार खालामदों होननानै फोरमायदों। कातारनि गाहाय मन्त्रि शेख तामिम बिन हमाद आल थानीजों दुबाइयाव लोगो हमनानै सावरायदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया। सा-9 इन्डियान नेभिखौ थैनायनि साजा फोसावनायनि हेंथायै भारतआ कातार सोरखारनो लाइजाम हरनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय कातारनि गाहाय मन्त्रि आरो भारतनि गाहाय मन्त्रिनि गेजेराव नुजाथिनाय आरो सावरायनाया बेनो गिबि खेब। शुक्रबारखालि दुबाइयाव जानाय COP28 जथुमाव बाहागो लानाय समाव आलादायै लोगो हमलायदों मोन्नैबो हादरनि गाहाय मन्त्रिफोरा। मख'नो गोनांदि सा-9 बारग' इन्डियान नेभिनि अफिसारफोरखौ थांनाय 26 अक्ट'बराव कातारनि मोनसे बिजिरसालिया फांसिनि साजा फोसावदोंमोन। नाथाय भारतआ बेनि हेंथायै गसंनायाव आथिखालाव बेनि सायाव कातार सोरखारा सानफिननो गोनां जादों। गुवाहाटी नोगोरमा जौगा बिफाननि मन्त्रि अशोक सिंघालखौ थांखिनानै टुइटारनि जोहै कंग्रेसनि बारग' लाइमोन आरो आइजो दैदेनगिरि अंकिता दत्तआ सोंखारिदों। मानो होनोब्ला गुवाहाटी रुक्मिणी नगराव दासिमबो लामाजों मोजाङै हान्थिनो हाया, जायगा जायगा ड्रेननि दैफ्रा लोमसावनायनि जाहोनाव। जौगानायनि दल दामथिंनाय आथिखालनि BJP सोरखारनि जौगानाय बिदिन्थिया बेनो नामा होननानै आसि थुनानै होदों मन्त्रि अशोक सिंघालनो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसाम सोरखारनि केबिनेटआ 2024 मायथाइयाव फरायसाफोरनो स्कुटि आरो साइकेल राननानै होनो थाखाय गासै 425 कौटि रां थि खालामदों।
देग्लाय बोसोराव 4.15 लाख गोरों फरायसाफोरनो साइकेल आरो 35,770 फरायसाफोरनो स्कुटि राननानै होनाय जागोन। बेनिखायनो 2023-2024 राङारि मायथाइयाव फरायसाफोरनो स्कुटि आरो साइकेल राननानै होनो थाखाय 425 कौटि रां थि खालामदों होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। मख'नो गोनांदि आसाम सरकारा बानिकान्त काकति बान्थानि मुङै फरायसाफोरनो स्कुटि राननानै होबोगासिनो दङ। लोगोसेनो फरायसाफोरनोबो साइकेल राननानैबो होबोगासिनो दङ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।